खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ दिनै 12 जानुवारि बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरसालिया जथुम्माया उदालगुरि दिमाकुसिनि दैमु नोगोराव सोलिगासिनो दङ आरो दिनै गेवलां मेलाव जोबथा सानाव आसामनि सीएम हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाहागो लाफैगोनखौ मिथिनो मोननाय जादों। मोनसे दुखुनांथाव रादाब उमरांसु खैला खनियाव फिन खनसेबाव सासे मावदांसानि गोथै सह'खौ बोखांनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। मैया फुंबिलि समाव भारतारि रौनिया हान्जानि मोनसे अपारेसनाव बोखांनो हायो सासेबाव मावदांसानि गोथै सह'खौ दैनि थोरफोआ रानलांनायलाय गोजावना थानाय थासारियाव बोखांनो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। गोथै देहायाव बोखांनो हानाय मावदांसाखौ दासिमबो सोर आरो बबेनि सिनायथिनाय जाथ'वाखै। दासिमाव सा 3 मावदांसानि गोथै सह'खौ बोखांनो हाबाय होननानै मिथिनो मोनदों आरो सा 6 मावदांसाफोरा दासिमबो उमरांसु खैला खनिनि गुदुङाव दङ होनना मिथिनो मोननाय जादों। भारत सोरखारनि लाइमोन आयदाफोरनि मन्थ्रि बिफाननि दैदेननायाव नलबारि बियाबनि साहा नलबारि मण्डलनि हादलि गामिनि फरायसा दैदेनगिरि समाज सिबियारि आरो गोजौ सोलोंथाइ गोनां लाइमोन मिज'राम मुलुगसोलोंसालिनि सासे बिजिरसंगिरि मुस्रि प्रलय कुमार बर'खौ दिनै आरो थांनाय मैया गोदान दिल्लीनि भारत मण्डपमाव सोलिबाय थानाय हादोरारि थाखोनि जौगाखां भारत हायुङारि लाइमोन दैदेनगिरि खौरां मेल 2025 फोरबोआव बाहागो लानो खाबु मोननाया थारैनो गोजोनथाव आरो बाख्नायथाव रादाब। मिथिनो मोननाय बायदिब्ला गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांनि नुजाथिनायाव खुंजानो गोनां जथुम्मायाव गासै हादोरनिफ्राय सायख'जानाय सा 2000 लाइमोन दैदेनगिरिफोरा जथुम्मायाव बाहागो लादों। बिथां प्रलय कुमार बर'निसिम बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा गोरबोनिफ्राय गोजोन हामलायथि बावहरनायखौ नुनो मोननाय जादों। प्रलय कुमार बर' बिथांनि देरहासारनाया जों बर' माहारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव बुब्लि। बिथां लाइमोना आसाम आरो सा सानजानि लाइमोनफोरनि मोनसे गारां आरो हास्थायनायफोरखौ हायुङारि जौसांसिम लानानै थांनो हानाया थारैनो बाख्नायथाव। बे मुंख'जाथाव हाबाफारियाव बिथाङा सासे जाफुंसार थान्दै महरै सिनायथि होनो हाथों आरो बर' माहारिखौ मुलुगाव आरोबाव गोजौसिन थाखोआव लांनो हाथों। उदालगुरि जिल्लानि दिमाकुसि दैमु नोगोराव खुंजाबाय थानाय 64थि बोसोरारि जथुम्मानि फिरफिला बिरहोनाय मुंख्लं आरो गेदेमा सुबुंफोरनो मान बावनाय हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'जाथाव ओंथि गोनां बे हाबाफारियाव बर' राव थुनलाइ आरो बर' बिजोंनि सोलोंथाइनि जौगानाय आरो जौगाहोनायनि फारसे बाउसोमनायखौ दिन्थिदों होननानै फोरमायथिदों आरो आं गोथार गोसोजों हास्थायोदि बे हाबाफारिनि गेजेरजों बर'नि राव आरो थुनलाइया बे जौसांनि गेजेरजों जौगानायनि फारसे आवगायलांबाय थाथों होननानै फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। जों बयबो खौसे जानानै खामानि मावनि आरो जोंनि दोहोनि हारिमुआरि उनमोनथाइ आरो रावारि गोग्गानायखौ संरैखा खालामनो आरो दावगाहोनो थाखाय इयुननि गासैबो थांखिफोरनि गेदेर जाफुंसारनायनि थाखाय नाजालांनि होननानै दिपेन बर' बिथाङा फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। आसामनि लखिमपुरनि सासे 10 दाननि खुदियानि देहायाव HMP भाइरास पजिटिभ मोननाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला HMPV भाइरास पजिटिभ मोननाय खुदियाखौ डिब्रुगड़नि आसाम मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटेलाव फाहामथाय होगासिनो दङ होनना मिथिनो मोनदों। देंखोनि रानि सुलेखा बसुमतारी बिथांनो शिल्प साधना बान्था 2024 खौ होदों। आसामनि हारिमुआरि बिथिङाव साबसिन बिहोमा होनायनि थाखाय फल्क कालचार रिसार्च एन्ड डेभेलपमेन्ट समितिआ आसामनि गुबुन गुबुन सा 6 गेदेमा रोंग'थि गोनां महरगिरिफोरजों लोगोसे
बर' देंखो मुलुगनि रानि सुलेखा बसुमतारी बिथांनोबो बे माननि बान्थाखौ होनायखौ नुनो मोननाय जादों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय भावरागुरिनि पाथियापारा गामियाव फंबायफोरानो बिदानि हाखौ सिख'नो नाजानाय जाथाया सोमजिनायखौ मिथिनो मोननाय जादों। जे हाखौ सिगांनो रानलायना लाखाबायमोन आरो फंबायफोरानो बिदाखौ सिलाइजों गावथारनो नागिरदों होनना हा सिख'ना लाफिनजानो नागिरनाय हाबिर राहामाननि फिसाज्ला महिबुर राहामान बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। हादोरनि राजथावनि गोदान दिल्लीयाव खुंजानाय विकसित भारत इयं लिडार डायलग 2025 आव बर'नि फिसाया बाहागो लानो खाबु मोननायखौ मिथिनो मोननाय जादों। बाक्सा जिल्ला बरमानि कौशिक सोरगियारिया आसामनि जानानै बाहागो लानो खाबु मोनदों आरो आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य विकसित भारत इयं लिडार डायलग 2025 आव बाहागो लानो हानाय कौशिक सोरगियारिनो मान बावनायखौ नुनो मोननाय जादों। कक्राझार जिल्लानि पर्बतझरा महकुमानि सिङाव थानाय टिपकाइ गामि गौथुम जौगाथाय VCDC मावखुलियाव क्लाबफोरनो गेलेनायाव गोनां जानाय मुवा बेसाद राननाय हाबाफारि खुंदों। बे हाबाफारियाव पर्बतझरा जिल्ला UPPL लाइमोन गांखंनि बानजायनायाव पर्बतझरा गामि ओनसोलाव थानाय क्लाबफोरनो गेलेनायाव गोनां जानाय मुवा बेसादफोरखौ राननानै होदों। गहपुर हालामनि सिङाव थानाय डिस्ट्रिक्ट मिशन कम्पाउन्ड लांदांफारा गामियाव बिश्वनाथ सनितपुर धेमाजि जिल्लानि 39थि एनुवेल कनफारेन्स डिस्ट्रिक्ट उमेन सार्च कमिटि BELC नि बानजायनायाव सानथामनि माखासे गोनांथार हाबाफारिखौ मेल खुंदों होननानै खौरां बिजोंजों फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।